Saya Bodosa Batuni. Saya Bodosa Batuni. Saya Ketara Bekenaini. Saya Ketara nama Bekenaini. दिनैहाय 2023 मायथाइनि अक्ट'बर दाननि 28 अक्ट'बर आरो बांला 1430 बांनि माने कार्तिक दस बे बारायाव लोखि फुजा गोथार सान दा बेजों लोब्बा लाखिनानै दिनैहाय खुंग्रिं बियाब बाथौ गुथुमा जे माने 35थि माइनाव खेराइ फोरबो खुंनो लाहार फाहार खालामदों दा बेवहाय जोंनि जिनिखि खुंग्रिं बियाब बाथौ गुथुमनि जि उद्देश्य बे उद्देश्यआनो जाहैबाय जे माइनाव खेराइ फोरबोनि गेजेरजों आरो लोखि फुजानि गेजेरजों जाहाथे जोङो लोखिखौ सिबिनानै जोंनि जिनिखि बर' माहारिनि आरो बाथौ धोरोमनि जिनिखि सिबिसुलाफोर बे सिबिसुलाफ्रा बा सिबियारिफ्रा जाहाथे धोन सम्पतिनि फारसे जानाय लोंनायनि फारसे गावनि न'खर संसार खुंनायनि फारसे जाहाथे जोङो गोजोन लाबोनो हायो बेनि थाखाय जोङो खेराइ फोरबोजों लोगोसे लोखि फुजानि मुङाव जोङो बे फोरबोखौ जोङो खुंनाय जादों बेजों लोगोसे जोङो दिनैहाय गोदोनि समाव जेरैहाय साफ्रोमबो बर' माहारिनि सुबुंफोरा बाथौ धर्मनि गेजेराव बा बाथौ धर्मनि सिबियारिफोरमोन बे हिसाबै जोङो जाहाथे साफ्रोमबो बर' माहारिनि मानसि सुबुंफोरखौ जाहाथे जोङो बाथौ धर्मआव लाबोफिननो हायो गुबुन गुबुन धोरोमाव थायालासे जोङो बाथौ धर्मखौ सिबिनानै जाहाथे मुलुग संसाराव जोङो बाथौ धर्मखौ प्रसार खालामनो हायो आरो गेरेमसा खालामनो हायो बे उद्देश्यनो दिनैहाय जोंनि खुंग्रिं बियाब बाथौ गुथुमा बे फोरबोखौ जोङो बोसोरै बोसोर फालिबोबाय थादों बेखौ बुंनानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय नोंथांमोननिसिम आङो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय दिनैहाय जोंहा खुंग्रिं आन्सलिक बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारि खुंगा 35थि बे खेराइ लोखि फुजाजों लोब्बा लाखिनानै जे जोंहा खेराइ फोरबो बे साननैनि हाबाफारि खुंफुंनो थांगासिनो दङ दिनैहाय आङो बेखौनो बुंनो सानो जोंहा जे खेराइ फोरबो बियो फोरबो नङा जों बर' माहारिनिनो मोनसे गुबै धोरोम बे गुबै धोरोमा जाहैबाय जोंनि बर' माहारिखौ बे खेराइयावनो जोंनि बर' माहारिनि गासै कला कृष्टि राव धोरोम हारिमु बेवहाय सिखारो आरो बेजोंनो दिनैहाय बर' माहारिया खेराइ धोरोम आरो बाथौ धोरोमजोंनो
सारा बुहुमाव बर' माहारिखौ सिनायथि जोङो मोननो हादों होननानै जोङो सानो। आं सानो जे जोंहा बाथौ धोरोमानो जोंनि बर' हारिनि गुदि। बेवहाय जोंनि थांना थानायनि गासै कला कृष्टिफ्रा बेरखाङो आरो बेवहायनो जोंनि बर' हारिनि माखासे आसार खान्थि संसार जानायाव जोंहा माखासे बादजों सोलिबोनाय खान्थिफोर थायो। बेफोर जाहैबाय जोंहा बाथौआ बान्दोबा सिजौआ गरंबा सिफुंनि गुदुङा दुंबा थाइगिर खङा खंबा नैबे मोनबा बादजों जोङो माखासे बादनि गेजेरजों जोङो स्थायि भाबै थांनानै थानायनि थाखाय जोङो माखासे मावथावै एबा मावनो हामै फोरखौ मावालासिनो धोरोमखौ गोबानानै बर' हारिया एबा बाथौ धोरोमारि सिबियारिफ्रा गावनि संसार जानायाव संसार जानायाव मा होनो गोसोखौ दाद बेफोरबायदि मोनो आरोखि बाथौआरि सुबुंफोरा। दा बेखिनिखौनो दिनैहाय नोंथांमोननि जे ससियेल मिडियानि गेजेरजों नैबेहाय जोंहा खुंग्रिं आन्सलिक बाथौ गौथुमनि जोंहा खुंगा 35थि जोंहा खेराइ फोरबोनि गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनाय बे हाबाफारिखौ आंनिनो दायथ' होनाय हिसाबै आं बिथांमोननि जोंहा खुंग्रिं आन्सलिक बाथौ गौथुमनि जा गासै दैदेनगिरि आरो ओनसोलनि गासै दैदेनगिरिफोरनिसिम आङो मोजां मोननायनि गेजेरजों आङो गाहाम हामलायनाय जासिबाय। बेखिनिखौनो आङो बुंनानै दिनैहाय जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंनि खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमा खुंगा 35थि जे जोंहा गोथार लोक्षि फुजा लोगोसेनो जोंहा खेराइ फोरबो बे हाबाफारिया जोंहा दा सोलिगासिनो दङ। बे हाबाफारियाव आंखौ नैबे जोंनि बाथौ आर'ज जे खालामनाय बे खालामनायाव आंखौ सासे ओनसोलनि सासे मावथि हिसाबै आंखौ बे बिबानखौ होनायखाय आङो बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर आं जासिगोन। आं दिनैहाय खोब मोजां मोनदों। दिनैहाय जोङो खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमा फैयै फैयै 35 बोसोर जोंहा माइनाव खेराइ फोरबो लोगोसे जोङो बे लोक्षि फुजा होनाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों। जोंनि मिथिनायाव जोङो बे ओनसोलाव जोंनि आजै आजौमोन जाय बिथांमोन जा बन्दाराम मुसाहारिमोन दङ, जा कालिचरन बसुमतारी बिथांमोन दङ, बासिराम बसुमतारी बिथांमोन दङ, बिथांमोननि गोख्रों नाजानायावनो जोंनि नैबे खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बे गासै 50थासो गामिया थांनाय 1962 मायथाइनिफ्रायनो बे खेराइ फोरबोखौ खुंबाय थादों होननानै जों मिथिदों। आरो बे खेराइ फोरबोनि गेजेरजोंनो बे ओनसोलाव जोंहा 90% जोंनि बाथौआरि सुबुंफ्रा बे जायगायाव रायजो जानानै दङ। आरो बे खेराइ फोरबोनि गेजेरजोंनो जोंनि बोसोराव जेखिनि जोंहा आबाद मावो बे आबाद मावनाया जाहाथे मोजाङै जों फिथाइ मोननो हायो, जाहाथे मिथिंगानि जे जाब्रबथाय मिथिंगानि खैफोदाव जाहाथे जोंनि आबाद मावनाया जाहाथे जेबो गाज्रि मोनसे थासारिजों मोगा मोगि जानाङा, बे बाथ्राफोरखौ जोङो जोंनि नैबे दिनैनि खेराइ फोरबोनि गेजेरजों जोङो बिमा माइनावनाव बा जोंनि नैबे गुबुन गुबुन माखासे जोंहा जोंनि जे सिबियारिफोर दङ, जा फुजियारिफोर दङ, दा बिथांमोननि गेजेरजों जों निस्सय माबा मोनसे जोंनि इयुन संसार जानायाव जाहाथे जोङो बेबादि रैखा मोननो हायो, बे बाथ्राखौ जोङो बिथांमोननि गेजेरजों जों बेखौनो जोङो सिगांदों। आरो जोङो बेखौनो बुंनांगोन, जोंहा बर'नि गोबां माखासे आसार खान्थिफोर दङ आरो गोबां जोंनि बर' हारिनि जे थांनानै थानायनि जे गोजोर मोनसे थासारि, बे थासारिया जोंहा नैबे खेराइ फोरबोनि गेजेरजों जोङो नुनो मोनो। आरो आसा खालामो बे खेराइ फोरबोनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि जे धोरोम, जे बाथौ धोरोमा जे बर'नि गुदि धोरोम, बे धोरोमा जाहाथे आजै आजौमोननि समनिफ्रायनो हाजार हाजार बोसोरनि समनिफ्रायनो दिनैसिमबो बे बाथौ धोरोमा दिनै थांनानै दङ। बे बाथौ धोरोमा लिरनाय जारिमिन गैयाब्लाबो, लिरनाय बिजाब गैयाब्लाबो, बे बाथौ धोरोमखौ जोंनि आइ आफामोनहा
दिनैसिमबो आजै आजौमोनहा जेरैबायदि गोबानानै दिनै सोलिबोदों दासिमबो बे सोलिगासिनो दङ आं आसा खालामो आरो इयुनावबो बे बाथौ धोरोमखौ जाहाथे गोबानानै जों निसय थांनानै थानो हागोन जों बेखौ मिजिं खालामो आरो बाथौ धोरोमनि सिबियारिफोरनि गेजेराव गोबां बेबायदि जोंहा डक्टर इन्जिनियार प्रफेसार लेक्सारार बेबायदि जोनोम जानायखौ जों मोन्दों आरो जों आसा खालामो जाहाथे बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बे हारिखौ जोंनि समाजखौ जोंनि देशखौ जोंनि ओनसोलखौ लुखांनायाव निसय जोंनि गोदान जोलैफ्रा बिनि सायाव निसय बाहागो लानांगोन आरो गोदान जोलैफोरनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि फैबाय थानाय बे बाथौ धोरोमखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय बयबो बिथांखि लानानै खामानि मावगोन आं बेखौ मिजिं खालामो